मा ओंख्रि जानो सान्दों दिनै आङो अमा गोरानजों मैथा गोजा जानोसै इयो अमा फोरानना लाबोनाय फ्रिजआव दोनदोंमोन आं न'निफ्राय फैनानै सेवजानो गिनानै माने बेयो जाहैबाय अमा गोरान बेयो जाहैबाय मैथा गोजा मैथा गोजायाबो नै जि आराम फिथाइ थाइफ्रिबाय आरो माने बिबार बारनो नागिरबाय बिदिया बिराद गोथाव जायो आरोना नाफोरजों जानो आं दिनै अमाजों जानोसै ओमफ्राय बेयो जाहैबाय आं न'निफ्राय फोरानना लाबोदोंमोन आरोना बे अमाखौ नै मोदोम गोजा आं मेजेमखौ दोनबोजोबदों आं मेजेम जानो हाया नालाय बारा ओंखायनो नै संनो रेडि खालामसै नै उखुन्दैयावबो एसे होदों आरोना अराव बोरैबा गोसोम जाजोब्बाय बिदिया जानो बिराद टेस्टि जायो ओमफ्राय मैथाखौबो सायनोसै आङो मैथाखौ सायना लाग्रोनोसै मैथाखौ सायखांबाय नै दा सुहैनोसै बेदरखौबो एसे सुना लानोसै नै आङो अमाखौ सुनानै लाबाय बरियानो ओमफ्राय मैथाखौबो सायनानै सुनानै लाखांबाय आं नै गोथावनो जानोसै मैथाजों अमा गोरान आं हारसिंल' नालाय एसेल' संदों आं खावसे दोनबावबाय आरोना उनाव जानोसै आं खावसेखौ ओमफ्राय नैयाव रेडि खालामजोबना लाबाय पियास दरसे धनिया जिरा सामब्राम गुफुर हाइजें बानलु ओमफ्राय साराय जानना लाबाय ओमफ्राय दा थाव हरनोसै पियासा खामबाय नै दा आङो अमाखौ हरनोसै दा हालदै संख्रि हरनोसै बेखौबो हरखाजोबसै मस्ला मस्लिखौ ओंखाम जाननो खोबना दोनथ'नोसैलाय दै बारा जाबायहाय ओंखामा दायो मैथाखौ हरनोसै ये रहा मेरा मैथा
मैथा गोखैजों अमा गोरान रेबजोब्बाय नै बरियानो मैथाखौ एसे बुरजा होदों आं गोखै जानो लुबैनानै माने एसे गोखैबासो मोजां मोनो नालाय गोखैबासो जानो मोजां मोनो आरोना आङो ओंखायनो मैथाखौ एसे बुरजा होबाय आरो मैथायाबो नै जै मोजां गेब्लेजोब्बायहाय स'नि दा आङो दै हरनोसै मस्लानि दै दंमोन एसे बेखौ हरनोसै जाबाय नै दैखौबो बुरजानो हरना होबाय आङो दा गोदौबाय थाथोंसै ओंख्रिया गोदौबाय दं नै आंना बेखौ रानहोगोन आङो बिदैखौ एसे थेब थेब तुब तुब दोनगोन आरो माने मोनहांहां जाबाय नै आंना ओंख्रिया वाव मासे टेस्टि नुखो माबायदि नुदों उखुन्दैया आरो फैजोब्बाय मोनबायानो होनजासै नै एसे रानहोबावगोन र' बिदैखौ आंना ओंख्रिया मोनबायहाय गाइस जानोसै नै गाइसमोन खांनोसै बेखौ ओंखाम खुरना लानोसै आं खुरना लाबाय नै जानो थाखाय रेडि मैथाजों अमा बेदर गोराना ओमफ्राय बानलु ओंखाम जेबो गैया बेजोंनो जानोसै आङो जाग्रोना लानोसै गाइस गोथावनो बेदर अयथासार गोथावलै एसे गोखै जादों खिन्थु